Kemarin ada zona punya nih. Nontonnya punyanya juga mo장 नांदों. Ibarat zona first time dinise. First time. Ada bitang aboni, gabon gutar juli dong nalai. Jobat समायना नांदो. दा आरो एसे इथिंगाय हाखौ खमा खालामबानो बरा साइज नुगोन जाय जाय फैयो नोंथांमोना सेलफि लाबानो जाबाय जों एक्सपिरियेन्स हिसाब लाबोजोबखाबाय नै गासैखौबो रोगाना दोनजोबखाबाय खुर दिबितु आरो এটা তো ইয়া আসে নাকি চাৰিটা হল নাকি তো হিসাবনি অলপ করকশন হিসাব মতে লাখাদে বঢ়িয়ানো যি নাঙ্গে হিসাব বাयदि লাখাজोबो दामটো কম দে माने मा खालामनो भिडिअ लानो सानो भिडिअ लानो हाया दासो बाजार खालामनो हाया फैबाय मैगं थाइगं गाबोननि थाखाय हाबाया गाबोन आरो बांसिन प्रेसार गोलैगासिनो दङ आरो ना माने उपाय गैया दा मा खालामनो दा नै खानायफोराबो अबस्था गैया मोखां गन्थं अबस्था गैया माने सेस माने रुबानो बेनिफ्राय दा जेन जाया माने भिडिअ खालामनो सानबाबो खालामनो हायाखै मानो हायाखै लोगोफोराबो माथिं मा सफैयो जेबो पात्ता गैया ओमफ्राय थिंगाले पुरा स्पेशल नै जोंनि आलासिया सफैबाय दा नोंथांमोना सिनायगोन आं नोंथांमोना सिनायथि होनि जोंनि आइथिंगाले दोङो ब्र'आ जोंनिया टेपा दं मारै खबरा मारै खबर पुरा बरिया ना गुबुननि उनाव एकदम बिथां ब्र'खौ लोगो मोनदों दे बरिया दा बाथि मारै आंजों जोंनाव फैनानै नोंथांमोननियाव फैनानै जोबोद मोजां नांदों एबारथ' जोंनाव फार्स्ट टाइम दिनैसो फार्स्ट टाइम आरो बिथां आब'नि गाबोन गुथार जुलि दङ नालाय जे बेयाव हाबा जानायखायसो फार्स्ट टाइम सफैबाय माबा मोनसे कर्म थाबासो मानसिया फैयो जुदि माबा मोनसे कर्म गैयाबा थांगोन र' नो बुंबाय गैला गैला हायले जोंनियाबो टेपा दंना पुरा दंखा बाने ट्रेनजों फैदों इखौ जाय खानैसो मानसिफोरा एदावदों मोनो दं होननानै उराय होजोबखादों बेनिखायनो मा टेपा दं लोगोफोर दा फेसबुकबो दोङो आरो इउटुबबो दोङो नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय आरो आंनियाथ' आंनि मेनसना जाबाय थाखासिगोन नोंथांमोना नुखागोन टेनसन खालामनाङा बाखि दा जियानो जाया मानो दाथ' बाहेरफोराव नुवाखै माथिं मा आं थारमाने एसे देखायलांसै नोंथांमोना जायनोखि नुकुल बर' बिथाङा जाय बिथांमोनखौ आलासि महरै बा लिंदों नोंथांमोना बयबो फैनानै जे बिथांनि आब'नि जायनाखि आब'खौ जे गुथार जुलियाव जे आशीर्बाद बर जाहाथे मोजाङै संसारखौ जानानै थांनो हाथों होननानै नोंथांमोना बयबो बर सारथिनि थाखाय फैनायदो ना मा बुङो बिनोसै आरो बास बिनोसै रावबो जेबो लाब दालायबो लोबा गैया माथे फैनानै नुजाफैबानो जाबाय आरो गासिबो थ' जोंनिया सारथ' आं नोंनो जायगाफोरखौ एसे देखायनि एखा टेनसन खालामनाङा एकदम जानाय लोंनाय बिन्दास नैथिं ओंखाम जानाय बिथिं डेक्स बेरेन्सि सब लाबोजोबखाबाय नै गासैखौबो रोगाना दोनजोबखाबाय इयावबो ओंखाम जाजा इयाव मानसि जिरायनाय ओरैनो इन्टारेस्ट खालामनाय र' नोंसोर फैथ'नाङा दे उन्दैफोर देमायनाव दे वाव ओंखाम जानाय गासैबो नै नानिफ्रा फैदो नै नायनो फैदो गासैबो थिंगालै इसोरो 2 नम्बरै खामानि मावदों नामा नायनि र' आं इसोरखौ लोगोफोर इसोर दुप्लिकेट खामानि मावदों नामा हा बोरो सेलफि पइन्टआ जागोन जायाखै दाबो नै इसोर दुप्लिकेट खामानि मावदों नामा बरिया नै दा इथिं खामानिया सोलिगासिनो दङ नै नायनो हागोन नै सेलफि पइन्टनि जागोन ओमफ्राय गेटनि आरो दंबावो नै एसे मावगासिनो दङ दा नै इथिंखालि मावगासिनो दङ आरोना दा जियानो जाया मानो गाइस ओमफ्राय दा टाइम मोननायावनो आङो आंनि आउट खामानि जि मावनो लागा दङ बेखौ फटके आं खामानिखौ मावलानि जाहाथे उनाव आरो बिजि जाबा टाइम मोनोब्ला खुनु गेरेन्टि गैया आरोना लोगोफोर जोंनिया ब्र'फोरा भिडिअ एडिट खालामगासिनो दङ आरो माने ओरैबायदि माने नायनो हागोन नोंथांमोना माने टाइमखौनो मोना मिथिदों ना ओरैबायदि बेस्थ' जायो नोंथांमोना भिडिअफोरखौ नायना साननानै जे माने दसेनो जाबाय माबा हेगारदो ओमफ्राय इयावनो जुदि माबा मोनसे मेसेज जाफ्लाबा कमेन्टफोराव जागोन इमान उखा मुखा भिडिअ एडिट खालामना हेगारो बेखौ सोर मिथिगौ नंगौ नङा जाय भिडिअ हेगारो इसो मिथिगौ जोंनि भिडिअ खालामनाय 20 मिनिट जायो जों इखौ दानस' 8 मिनिट 10 मिनिट हेगारनो गोनां जायो होनबा सानना नायदो नंगौ ना एकदम मानसिफ्रा बुजि मोना नंगौना ब्र' टाइम होनो गोनां जादों दांजोबो खामानि मावा जेबो मावा ओमफ्राय जाय गाव खालामोना बेसो मिथिगौ आरो भिडिअखौ बनायनायाव बेसेबां खस्थ' जायो आरो खामानिजों भिडिअ खालामनायजों आरो एडिट खालामनायाव हेगारनायाव आरो इयावबो नेट स्ल'बा सेस गैखाला एकदम बिनोसै बैनो बिदिनो आरो मेन बुस्थुआ सापर्ट होनांगौ आरो ना चेनेला थाबैनो 1 लाख जानो थांगासिनो जाथारनांगोन न आब'नि हाबायावनो जाथारनांगोन जिलिमिलि ना मा जेरैबायदि एगारसो बनायदो जंफार नुजोबदों माने नोंसोर मानसिफोरखौ मेगन खाना खालामजोबना फुथारजोबगोन आरो माने जेरैबायदि माने जेबो नङा दे जेबो नङा बाक्सानि आरो बिजनि लोगो नांनानै माने जंफार बनायजोबदों आरो माने
पुरा गुन्दुगुलनि थाखाय रेडि आरो न बाखि बरिया खालामदो आरो नोंसोरो दे धन्यबाद गासैनिसिमबो आरो जोंनिया मैक्स ब्र मैक्स ब्र ओ माय गॉड मैक्स ब्र वेलकाम टू मैक्स दा नायनो हागोन लोगोफोर दा जोङो इनि महरखौ जोङो दा रिभिल खालामगोन फेसखौ दा इनि फेसा माबायदि नोंथाङा नायदो 1 2 3 हाबानि थाखाय स्पेशल सिंगार नायनो हागोन लोगोफोर हाबानि थाखाय ओइ केमेरा बया बरा दे खिन्थु न ओइ मारना दोनो टेपादन ए बरिया नायलाय बरिया सार नायलाय मारै नुदों नायलाय सार नायलाय गसंलाय सार ओइ खोनाय पुरा स्पेशल हाबायाव मोसानो थाखाय जोङो लानानै फैदों मैक्स ब्र बिनि मुङानो जाबाय मैक्स दा जोङो इखौ पुरा माने मोखांखौ खिथिगोन इ हाबायाव मोसानो थाखाय स्पेशल जों बायखाना लाना फैदो दा वान थिनियाव दै अ जोंनिया टेपादना रिभिल खालामना हो टेपादन फै इथिं फै ब्र मैक्स जों हाबायाव मोसानो थाखाय स्पेशल बायना लाना फैखादो एला खेला जागोन नङा लोगोफोर बारा गोजानबो नङा आरोना लोगोफोर गोजाननिबो नङा दा जोंनिया इनि फेसखौ जोंनिया टेपादना रिभिल खालामना होगोन टेपादना मजा ओइ मजा गोलैबाय जोंनिया राफटार फाया गोलैबाय ओंखाम जाना लादो नोंसोरो वा बाबु भैया मजा नांदो लोगोफोर बाखि दा बेकग्राउन्डआवनो जोबोद समायना नांदो दा आरो एसे इथिंगाल हाखौ खमा खालामबानो बरा साइज नुगोन जाय फैयो नोंथांमोना सेल्फि लाबानो जाबाय बारा इमान माबा नङा आरोना लोगोफोर आं इखिनियावल' खालामनो होदों आरो इखिनियाव खालामबाय न'आव एसे लामा माने खामजोबगौमोन सेस खामजोबगौमोन एसे लामाखौ बिबार आं नाङा दे अफादे बिबार खालामबा मानसिफोर